बावखुंग्रि हाजोआव रंजा बाजा खालामनाय समावनो मोनसे सोमोनांथाव नुथाय। बावखुंग्रि हाजो गाखोग्राफोरा नुनो मोन्दों जाथोसे गोथां गाबनि सोमोनांथाव जिबौ। नैबे भिडिअ'आव नुनो मोननाय नुथायानो जादों जाथोसे गोथां गाबनि जिबौ। बावखुंग्रि हाजो सायाव गाखोलांनाय सासे सुबुङा अन्थाइनि सायाव थानाय फिसा बिफांनि दालायाव गोथां गाबनि जिबौखौ नुसनो। नोंथांमोनहा भिडिअ'आव नुनो मोन्दों बिफांनि बिलाइजों गोरोबनाय सिनायनो हालायै जाथोसे गोथां गाबनि जिबौखौ। बे गोथां गाबनि जिबौखौ नुनानै दसेनो हाजो गाखोग्राफोरनि गेजेराव सोमोनांनाय थासारिया सोमजिदों। मख'नो गोनांदि बावखुंग्रि हाजोआव सनाथि गाबनि गोबां मोख्राखौ नुनो मोननायनि अनगायैबो गोबां रोखोमनि दावमा दावसाफोरा बे हाजोआव आश्रय लानानै दं। बाक्सा जिल्लानि गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव दासान्दि इंराजि, सानखान्थि, फिजिक्स, केमिस्ट्रि आयदानि थाखाय 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd आरो DLED थानाय जानांगोन। लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दान बान्थाखौ 10 निफ्राय 20,000 रां, 10 निफ्राय 30,000 रां आरो 8 निफ्राय 14,000 रां होनाय जागोन। गोसो गोनां बिजाथिफोरा गुड शेफार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नम्बर 600004388282 आव वाट्सएपनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन। नङाब्ला नैबे मबाइल नम्बर 7086283946 आव थोंजोङै कल खालामनानै सुलाद लानो हागोन। बिजाथिफोरा गाव गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन।